बोसोरफ्रोमबो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया साफ्रोमबो एमएलएफोरनो मोनसे राङारि मोनसे जोंनो मोनसे थफ्ला होननानै बुंनांगोन बेखौ थफ्ला हरो आरो बेखौ जोङो जोंनि रुगियाफोरनो जोंनि फरायसाफोरनो जोङो राननानै होनांगौ। फरायसाफोरनो जोङो 5,000 खरि आङो होनाय जादों आरो रुगियाफोरनो थांनाय बोसोराव 10,000 खरि होनाय जादोंमोन किन्तु देग्लाय एसे फैसाखौ एसे खम हरदों आरो दाखालि खेल महारन आरो सांस्कृतिक महासंग्रामनि थाखाय 5 लाख फैसा बिनिफ्रायनो बाहायनाय जादों। बेनिखायनो देग्लाय रांनि अनजिमाया खम जानायलाय रुगियाफोरनो थांनाय बोसोराव 10,000 होदोंमोनब्लाबो देग्लाय 8,000 होनाय जादों आरो फरायसाफोरनो 5,000 खरि होनाय जादों। थांखिया बेनो जे जोंनि चिफ मिनिस्टार मानगोनां बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खारनावनो हरदों फैसाखौ जे ओरैबायदि माखासे न'खरफोर दङ, ओरैबायदि माखासे फरायसाफोर दङ जायफ्रा न'खराव थोजासे रां गैयैनि थाखायनो बा न'खरनिफ्राय हेफाजाब होनो हायैनि थाखायनो बिसोरनि फरायनाया मालाबा थाबथानो गोनां जायो, थाद'नो गोनां जायो बा जायफोरनिया फरायनाया जोबथानो गोनां जायो। जे फरायनायाव बिजाब नांगौ, फरायनो मालाबा एडमिसन लानायाव फैसा गैया जायो, मालाबा फरायनायनि थाखाय नांगौ माखासे मुवा बेसादफोर बेखौ बायनो हाया जायो। बिनि थाखाय बिथांमोननि फरायनायाव बादा सौफैयो। बेखायनो जोंहा सुबुं सम्पदा जौगानांगौ, जोंनि गेजेरनिफ्राय मोजां मोजां फरायसाफोर ओंखारनांगौ, जोङो गोरों मानसि ओंखारनांगौ, बे खारनावनो बे फैसाखौ हरनाय जादों। आरो ओरैबायदि माखासे न'खरफोर दङ बा बेबायदि सुबुंफोर दङ जायफ्रा माने 2,000 3,000 फैसा गैयिनि थाखाय बिथांमोननि फिसा मोनसे बेमारा फैयै फैयै गिदिर मोनसे बेमार जाफैयो। जोङो नुदों जे दिनैनि थारिखआव डक्टरफ्रा नोङो ब्लाड टेस्ट खालामाबा, नोङो सन'ग्राफि खालामाबा, नोङो एक्सरे खालामाबा, मालाबा सिटि स्केन खालामाबा नोङो मालाबाबो बिथांमोना मुलि लिरा। थारमाने डायग्नोस जाग्रोनांगोन, बिनि उनावसो मुलि लिरनाय जायो। नाथाय आखायाव फैसा गैया। बेफोर खारननि थाखायनो जाहाथे जोंनि फिसा मोनसे बेमारानो गिदिर जाहाथे थाङा, बिनि थाखाय रुगियाफोरनो राङारि मदद होनानै बिथांमोना जाहाथे मोजां मोनसे देहायै थांनानै थानो हायो, न'खरा गोबां खहानिफ्राय जाहाथे रैखाथि मोननो हायो, बे खारनफोरनि थाखायनो दिनै बे रांखौ होनाय जादों। आङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोबोर साबायखर जासिगोन जे थांनाय बोसोरथाम नाङै बिथाङा जोंनि फरायसा आरो जोंनि रुगियाफोरनो जोंनि बिथांमोननो राङारि मदद होनो थाखाय जोंखौ जेखौ हेफाजाब होबाय, बिनि थाखाय आङो साबायखर जासिदों। थांनाय बोसोराव 800नि बारा सुबुंनो जों होनो हादोंमोन, आथिखालाव 600नि एसे बारा फैदों आरो दिनै नैबे चिरांदुवार ब्लकआव 122 सा बेमारि आरो फरायसाफोरनो होनो हानाय जागोन। जोंहा 9 ब्लक दङ इउपिपिएल हिसाबै, बे 9 ब्लकआव गासैबो हारि सायख'आ जासे, धोरोम सायख'आ जासे बे रांनि अनसुंथाइखौ होनाय जादों। आं मिजिं खालामबाय बेजों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मोजां मोनसे थासारियाव फरायनो हायो, रुगियाफ्रा रगनिफ्राय बिथांमोनहा बारग'नो हायो आरो मोजां मोनसे देहा लानानै न'खर संसार सामलायनो हायो, बेखौ आं मिजिं खालामदों।